आसाम सरकारनि गोदानै थिसनजानाय केबिनेट मन्त्री बिश्वजित दैमारिखौ तामुलपुराव गाजा गोमजायै दुंब्रुदै बरायदों। तामुलपुर आन्चलिक दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव मोनफ्रोमबो हारि माहारिनि फरायसा आफादजों लोगोसेनो धोरोमारि आफाद आरो समाजारि आफाद गौथुमनि बिबानगिरिफोरजों लोगोसेनो बिपिएफ आरो बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरा आसामनि गोदानै केबिनेट मन्त्री बिबान मोनफुंनो हानाय बिश्वजित दैमारि बिथांखौ गाजा गोमजायै बरायो आरो मान बावो। आसामनि गोदानै सायख'जानाय केबिनेट मन्त्री बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव खौरां बिजोंनि सिगाङाव बुंथियो दि समस्तिनि एबा बियाबनि गोबां रायजो राजाफोरा आसा फारिनाय बादियै जौगाथायनि खामानि मावनो आंखौ देरहाहोदों होननानै फोरमायदों आरो रायजोफोरनि बे आसा मिजिंखौ लानानै गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै मा बिबान होनाय जायो बेखौ लानानैनो मोनफ्रोमबो हारि माहारिनि जौगाथायनि थाखाय फैबाय थानाय समाव गोख्रों खामानि मावलांगोन होननानै बिबुंथि खालामो आरो लोगोसेनो तामुलपुर जिल्लायाव गोदानै बेखेवजानो गोनां जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख' बर' रावजों लिरनाय गैयैखौ लानानैबो खेंफोरथि होयो बिश्वजित दैमारिया। फैदों मन्त्रिनि बिबान मोनखांनायनि उनाव अदेबानि दासिमबो डिपार्टमेन्टनि बिबान जाथ'वाखै नाथाय गिबि मन्त्रि मानव गेदेर बिथाङा आंखौ दिनैहाय गावनि मन्त्रि सभायाव लाफाबाय गतिके टीम हिसाबै जि दायित्वखौनो होगोन आङो मन्त्रि हिसाबै बेखौ दा मावफुंलांगोन आरो दिनै आं समस्तियाव फैनायाव आंनि समस्तिनि गासैबो राजखान्थिनि नङै बेनि जायफोर दैदेनगिरि आरो रायजो राजा आंखौ दिनै लोगो लाफैबाय लोगो हमफैबाय बरायफैबायबो आरो आं सानो बे मोनसे आंनि राजखान्थियारि जिउआव गिदिर मोनसे मदद जे बयबो दिनै बेवहाय फैनानै आंजों लोगो हमफैदों सावरायफैदों गतिके फैबाय थानाय समाव आं सानो समस्तिजों लोगोसे रायजोनि खामानिफोरखौबो आं मावलांनो हागोन ना आं बबे बिबानखौ मोनो मा डिपार्टमेन्ट जायो गतिके आंनो होनाय डिपार्टमेन्टनि सायाव आं गासैखौबो नायनानै आसाम नाङै बेवहाय मा मावनांगौ दं गैया बेखौ नायनानै खालामलांगोन आरो बे डिपार्टमेन्टआव थानानै माबाफोर बिदि दं नामा जेखौ गोदानै मावनो गोनां बेबायदि जुदि नोजोराव फैयो अब्ला गिबि मन्त्रि बिथांजों सावरायनानै आङो बेफोर खामानि